Subscribe खालामदो जोंनि बर'टन चेनेलखौ आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै होदो जाहाथे जोंनि गोदान गोदान भिडिअखौ बयनिबो सिगां नुनो मोनो। गैला सेस समपास जासिगोन आं गैला आंना माइया सेस मोनजोब्बाय रानजोब्बाय सेरेमजोब्बाय आरो बिनि सायाव मोसौ बोरमा जेवरा बारसिनानै गैला 50% जाजोबलांखाबाय गैला सेस आरो दाउ सखा बेसे होनोसो जाबाय आं सयथिबो माइ हानो खामला हाजिराखौनो मोनाब्रा सयथिबो आयौ गासिबो मा होनजाजोबथारबाय नामाब्रा नोंथांमोना सोरबाफोर मावनो गोसोबा जोंनाव फैनो हागोन नांगौबा हाजिराखौनो बारा ला बेसे मोसौ बोरमा होनोसो जाबाय आं सयथिबो हालासो र' मैनाथि खावब्लामोनखौसो लेंहैनांसिगोन बिसोरबो माहाजोन गोजाब्रा फैयोना फैया र' लेंहैनायनां थेवब्लाबो फैबायनोबो हागौ हिन्जावफोरनि रुम ब्रा डाइरेक्टबो हाबजाया मैयाथि दंना गैया जाखोब्रा मैयाथि औ सोरमोनथाय आंसो नै सोमला फैदो आंलाय बेखौनो सोर सानदोंमोन आंहालाय बेखौनो गाइखेर दैयारिखौसो फैबाय नामा सानदोंमोन दिनैलाय मा गाबज्रि फैलाबायखो बेलाय बेरे फुंजानि सानलायदोंमोन आंहा थाबै नोंसो आदा सोमलासो माथो हा माथो खौरांमोन आदा सोमला हाखु दाखु बेरे फुंजानि हा माथो खबरमोन औ नै खबरा हाखु दाखुआनो माबालै आंना माइया मोनजोबथारबाय सेरेमजोब्बाय मोसौ बोरमाफोरखौ बेसे होनोसो जाबाय आङो ओमफ्राय दा माइ हानो हाजिरासो लेंनो सानदोंमोन आङो नोंखौ ओमफ्राय दा नोङो मा बुङो नोंना बेरे फुंजानि खबरा बेनोमोन हे आदा सोमला थाजा खबर आंलाय माबा मोनसे मोजांसो सानदोंमोन थांनाया थांजागोन दा आंनाबो जेबो खामानि गैथ'खाया ओरैनो थास्लायस्लाय गरफा गरनै मोनो खोमा देलायग्रा बायनो दे थांगोन आङो थांनाया औ बेनोसो देलायग्रा बायनो मोनगोन ओमफ्राय आसोलनावबो खेबसे सोंस्रादो नङाबा दा दाय जालायगोनबो ओरैनोबा एसे दाय जाखायो बेबा हागोन ना हाहोआ नों खेबसे सोंहरनायलाय फन हरनानै हागोन ना हाहोआ नों बेखौ जेबो सिन्था दाखालाम आं दं बेखौ बुरखायनायाव दा थांनानै खोन्थाहैगोन आङो बिसिनाव ओमफ्राय माइखौलाय मालानिफ्रायथो हानो गाबोन हानोसै फुङावनो फै थाब फै 8 बाजियावनो फै दे जागोन आखाइ गोलाव गस्ला स्लेक्स गानलांखानांगोनहाय नङाबा मालाया थुयो आथिं आखायाव ओमफ्राय नै साहा मुरि लांदे खेबनै नङाबा एनार्जि मोननाय नङा माइ हानायाव आरो हायोबा नारें लाफा नारें जुमब्रा ओमफ्राय संख्रि बानलु लाफा दे बिदिनो जाबाय होनबा दे गाबोन फैदोल' औ दे खावला सना माबे मा जाफैलायखो बावलाय आं एफा मोजां गाबज्रिबाय गावखौ सना होनलायथारबाय माबा गाहामाबा आंखौ खाब्रांसो रायलायबाय आं बायो बिदिबाथाय मा खालामदोंमोन नोङो हे आं गाबज्रिनायखौ सोंलायलायो थाबनो मा खालामामोन नैलै बागुरुम्बा मोसागासिनोमोन आङो नुबाय दा मोजां सोंबाथाय मानो मोजां खोन्थानो बायो आं बिदिबाथाय बिराद दुखु मोनलै मानो मोजां रायलायनो बायो मोजां सोंबा माबा बेदुंसो होनग्रा जाबाय बे दाना माबि मानो फैलायखो दाख्लैनो दायानो जोबाखै आंना दाबो बेखौ लागा जोबगासिनो नोंखौ मानो फैदों आं नोंनाव माबा पारमिसनसो लानो फैदोंमोन आङो नोंनाव हाब पारमिसन बेफोरखौ आं मा खोनानो मोनखो दिनै सिमांना मोगथां जाखो बियो पारमिसन हाब मानोबा आंनाव पारमिसन बिदा जाखो नोंलाय सिमांना मोगथां जाखो आं हालासो नोंना बाथाय बिदिनो मोजांखौनो रायलाया मोजां रायलायबाबो ओमफ्राय आंखौसो मोजां रायलाया होननानै बुंनोसै गावहा बेखायनो रायलायनो बायो आङो नोंजों मासदिनि गैथारा आं माबासो खोन्थानो नागिरदोंमोन नोंनो आङो सोमलामोननाव माइ खामला हाहैनो नागिरदों गाबोन रावखौबो मोनथारासैनो बोसोरा बेखायनो हाना हैनोसै आङो एसे जा हायो हाब नों गायहैयो ना गायहैया ना सोरजोंबा बेरायहैयो ना सोरनिबा हाबा जाहैयो ना लोगोफोरजों बेरायहैयो ना रेस्टुरेन्टाव सोरबा हौवाजों थांफायो ना सेल्फि लायो आं मालाय मा मिथिगौ आं मालाय मा होनबावनो नोंसोर गासैबो बिदिनो जोबखासै आंथ' मिथिया दाबो आंथ' सिंगेलसो नों मानसिया आंजों मोजां होनजानो लुबैमारदोंना हे नों मानसिया आंजों मोजां होनजानो लुबैमारदोंना आं जुदि मोजां होनजानो लुबैजायाखैबा मोजां रायलायखा आरो जुदि मोजां रायलायाबा नै आंहा थांसैसो खुगाया बाराखौबा गैथाला दाउज्रोम दे होमबालाय आं नोंखौ खेलायखादोंसोमोन एसे रागा जोंथारो गाहा आंनि दांदुब्लि आगै खिथु गांगुर ओमफ्राय सोर हाहैगोन गाबोन ना नों हारसिंल' थै फाग्ला एफा बुरजा माइखौ आं हारसिं हाजोबबायो नामा सोरबा दा सोमलाया सोरखौबा लेंहैखो गामियाव लेंनो थांदोंमोन बियो जायखिया आंखौबो लेंबाय आरो लोगोसे
जायखिया आंबो लोगोआव दङ आंखौ लिंगोरबाय दा जाय जायखौ मोनो जों ज' हालायनोसै आरो गाबोन फुङाव थांगोन 8 बाजियावनो दे थांदो ओमफ्राय माइ हानायनि फैसाजों आंनो चिकेन ड्राइ फ्राइ जाहोनांगोन दे खिन्थु ओमफ्राय बै आसि मेथाइया बे फ्रेन्स फ्राइस ना फिंगार फ्राइ होनो बेखौ जाहोनांगोन दे दे जागोन दे सना थाथ'दो दे आं थांसै आंहा जि बुरजा जि सोमनानै गारबोदों आङो स्लाबाव नङाबा दानो सान्दुंआ बारग'लांलायगोन थाब सुखायाबा आङो थाब सुनानै थाब लामहैखानोसै थाथ'दो दे सना दे थाथ'दो आं थांसै दे थांदो दा मोनहैबा कल खालाम दे आंनाव